Hei लोगोफोर नै आंना दाउआ फिसा ओंखारबाय बिमाखौ हमनानै सानब्रै सानबासो खाना दोनसै न'आव फिसाखौ लानानै बेरायलाबायबा नेवलायजों जाजोबगोन नेवलाय दं बिरादनो खेबनोसै नामा हमबालाय र' मोनगोनसो र' नै बेलाय फिसाफ्रानो माबा थाब फै गांखंआ बायगोनबो ओंखारख्लायबायसो हनै फिसाया मासे मालाय बारनबाय गिनानै हमबाय नै होद माबा दङ एम्फौबो दाउखुमै साइज थारलै बे गला जाबाय ना गैला दोनदो गला नङादां माखो दाउसाजोबसो होमबालाय माथो खानांगौ बिमाखौलाय माथो खाबावनांगौ होमबालाय ओंखारगोन बियो खाना दोनसै होमबाबो खारलांबा जारला जागोन डाइरेक्ट लाना ओंखारलांखागोन बियो बे ओंखारो बे खुन्थियावनो बे औवा खुन्थियाव खारो बे बांद्राय लिला लोगो लखना हगारफिनसां दैसे गला ओंखारबाय आदारसिम माबा बे गला ओंखारबाय नैबे ओमफ्राय फिसा दंबावोनो ओंखारगोन बादि गथ'फोर खारनाङा मासे गाहायाव ओंखारनायालाय थिखोबायमोन आं थिखोबाय 10था ओंखारबाय दाउसा दं बियो क'क्राझाराखै नैबेबो बेलाय थैथाबबायसो नामा देफुदोलै दैथामल'खौलाय गलासो बोखारसै होनबा बोखारदोलै बे दैथामल'खौलाय देफुदो नै बर'फोरनि नियमा माबायदि सान्द्रियाव सालियो सान्द्रियाव सालिबा खर' गिदिङानो हयना नहय गोदोनि दिननि बाथ्रा खुगा माबासै एबाराव खुगानि खस्ला खुबाय खुगा बिजौ प्लास्टिक बादि बाखस थायो बाखस बेखौ खुवाबा मा जायो आदार जानो हाया आदार जानो हाया नामा हा